मानोना गोबाव समनिफ्रायनो बेखौ बेखौनो ना नोंथांमोनहा मोखाजे थुलुंगा होदों होननानै बुंनो नाङा जों मानसिसो बै मेसिनखौ जेकार्ड मेसिनखौ बोरै दानाय जायो बोरै बाहायनाय जायो बेजों मा मडेल मा डिजाइन लाबोनाय जायो आरो बोरै थाब खालामनो हायो बेनि बागै नोंसिनाव रोंगौथिया गैया सोरबा दङब्लाबो मेक्सिमाम गैया दा गतिके बै मेसिनखौ खामानियाव बाहायनो थाखाय लाइनाव लाबोनो थाखाय जोंहा माखासे कर्स लानाय जोंनि सरकारनिफ्राय कर्स लानाय बिनानावफोर दंफैयो साफ्रोमबोनि ग्रुप लिडारनिफ्राय सानै लाबोनानै बेखौ जों फैनाय खालामनांगोन बेबायदि एसेबां गुवार माबायाव ट्रेनिंआ थिग जाया खुगाजों बुंनायखौ जों बुजिनो हागौ प्रेक्टिकेलि नोंसोरखौ फोरोंनो हानाय नङा बेखायनो 20 दिनाबो मेक्सिमामसो जाबावदों बेखायनो जोङो जेरैहाय HTC आव जोङो ट्रेनिं होयोब्ला 15 जन लायो लानायनि खारना मा बे 15 जनखौ एखेबारे गोरा खालामथारनाय आरो दिनैनि उद्देश्यआ बेनो जों दिनैहाय गासिबो फैदोंब्लाबो मोनफैनायखौ गासिबो लाजोबनो मोननाय नङा दिनै बिजाब दिनैनिफ्राय आरो दा थागोन जों नङा दिनै थागोन बेफोर ट्रेनिंखौ बिथांमोना जोंनो गासैखौबो क्लियारै बे 45 दिनाव होजोबोब्ला जोंबो साक्सेस जायैनि बाथ्रा गैया बेनिखायनो सार मिनिस्ट्रिनि गिबियाव साबायखर बावबाय आरो बेयाव नुजानाय साफ्रोमबो आइजो बिथांमोनाबो बेखौ साक्सेस खालामनो नाजागोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि प्रग्रामखौ सालायनायनि थाखाय सारनिसिम आरो साबायखर बावबाय आरो प्रग्रामखौ स्टार्टिं खालामनो थाखाय प्रत्येकरे हातत आपनालोके जिबिलाके रेजिस्ट्रेशन কৰিছে আপোনালোকৰ প্ৰত্যেকৰে হাতত এখন ৰেজিষ্ট্ৰেশ্যন সাৰ্টিফিকেট আছে আৰু কাৰোবাৰ যদি নাই সাৰ্টিফিকেটখন উলিয়াব পৰা নাই এতিয়াও উলিয়াব পৰ্টেলটো বন্ধ হোৱা নাই এতিয়া সোমবাৰে আমাৰ 9 তাৰিখে চিফ মিনিষ্টাৰ ছাৰে লঞ্চ কৰিব ইয়াত আমাৰ চেণ্টাৰ আছে বিজনি যিটো আৰ্টফেডৰ যিটো ইয়ান বেংক আছে যিটো মানে ইয়ান বেংক আপোনালোকে কিতাপ পাই মানে কাৰ্ড এইবিলাকে পাইছিলে গতিকে তাত আপোনালোকে গৈ কিনে আপোনালোকৰ কাপোৰ বিক্ৰী কৰিব পাৰিব মই আপোনালোকৰ এই এটা স্পেচিফিকেশ্যন আছে আপোনালোকৰ আইনাইলৰ এটা জোখমাৰ্ক আছে গামোচাৰো এটা জোখমাৰ্ক আছে ফুলাম গামোচাৰো আছে ৰাভা গামোচাৰো আছে এই প্ৰত্যেকটি ট্ৰেডিশ্যনেল আইটেম আপোনালোকে চেল কৰিব পাৰিব এগৰাকী শিপিনীয়ে এবাৰত 100 পেক বিক্ৰী কৰিব পাৰিব আৰু এটা চিষ্টেমৰ মাজেদি যাব আপোনালোকে এই সোমবাৰে মই আপোনাক ফোন কৰি দিম আৰু কিবা কাৰণত মানে চিফ মিনিষ্টাৰে কৰিব ডেটটো আমাক জনাইছে সোমবাৰ গতিকে টাইমটো মই কৈ দিম আপোনালোকে কিছু শিপিনী লৈ তালৈকে যাব লাগিব
গতিকে আপোনালোকে এই স্পেচিফিকেশ্যন মতে কাপোৰ বিক্ৰী কৰিব পাৰিব আৰু তাত আপোনালোকে এই যিখন চাৰ্টিফিকেট আছে চাৰ্টিফিকেটখন বেংক একাউণ্ট আৰু আপোনাৰ আধাৰ কাৰ্ডটো লৈ যাব আৰু চব বস্তু ডিজিটেলি অনলাইন হ'ব আপোনালোকৰ পইচাটো ডিজিটেলি সোমাই যাব উইদিন 6 days তাতে আপোনাক আৰু চৰকাৰে লাভ ধৰি দিছে যেনেকৈ ধান কিনিছে কৃষকৰ পৰা সেনেকৈ আপোনালোকৰো 50% বা তাতকৈ অলপ বেছি ইনভেষ্ট কৰি পেলাই তেওঁলোকে মানে ৰেট ফিক্স কৰিছে সেই আইটেমবিলাকৰ ৰেটবিলাক আছে দাম গতিকে সেইমতে আপোনালোকে পইচাটো পাব আৰু আপোনালোকৰ এতিয়া नोंनि समाज सिबिनाय नोंनि फिउचारनि थाखाय जेनेरेशननि थाखाय मावनानै गालांनाय बेबो गोजौ मानदान्दासिम सौहैनो हागोन नङा होमबा जों बेनिखायनो बे क्लास्टारनि गेजेरजों बे ससाइटिनि गेजेरजोंनो जोंबो गामियाव थानाय आइजो हिसाबै जों गावनि खामायजों लोगोसे गावनि कालचारखौबो जों लाखिलांबाय थानो हागोन नङा होमबा दानाय लुनायानो जोंनि आइजोफोरनि मेन कालचार नङा होमबा बेखिनिखौ आं आसा खालामो आरो बेयाव जाय सेलेक्शन जादों ट्रेनिंनि थाखाय बिथांमोना बे 45 दिनखौ रानिं फुंनि 9टानिफ्राय बेलासिनि